बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चैप्टार 8 बलाम एबा समानथाला फंस्लु बेनिनो सोंथि बिदां 8.1 नि 4 नाम्बारखौ बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.1 निनो 3 नाम्बारखौ बानायखादोंमोन। जुदि सोरबाफोर नैबे चैप्टार 8 बा बलाम एबा समानथाला फंस्लु बे चैप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्ला आरो बेखौ जुदि नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसो बायदियै बैफोर भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा अब्लाथाय आङो दिनै नैबे थाखोखौ जागायलांनि। बेयाव होदो सोंथिया ओरैबायदि 4 नाम्बारनिया जे मोननै बेंखना ए आरो बि बिन्दोआव गावजों गाव दानस'लायदों आरो दोंसे आगोसा नांज्रिदांखोआ बेंखन मोननैनि सि आरो डि बिन्दोआव नांज्रिदों। फोरमान खालामदि खना CAD प्लास खना CBD इक्वल्स टु 180 डिग्री। अब्लाथाय नाय मा होदों मोननै बेंखना ए आरो बि बिन्दोआव दानस'लायदोंमोन। जों मोननै बेंखन लाबाय अब्ला सावगारिखौ बोग्रोनांबाय। मोनसे बेंखन मोनसे बेंखन मोननै बेंखन लाबाय। मेरुनि मुंखौ होआबाबो जागोन, खोथा गैया। मेरुखौ नङाब्लाबो जों फोरमाखौ बानायनो हागोन। गतिके जों जायखिजाया मोननै बेंखन लाबाय। इ मोनसे आरो नै मोनसे बेंखन। अब्लाथाय नाय इ मोननै बेंखना मा जाबाय जेनेबा ए आरो बि बिन्दोआव गावजों गाव दानस'लायदों। माने नैजे दानस'लायनाय बिन्दो नैयो इयो ए नैयो बि बेफोरबायदि जाहैबाय आरो नैबे बिन्दोनि मुङा मा जागोन ए। नैबे ए आव दानस'दो। आदसा आं बेखौ नैयावनो लिरबाय एखौ। नैयो ए आरो नैबे बिन्दोआ मा इयो जाबाय बि। ए आरो बि बिन्दोआव दानस'लायदों। बिनि उनाव मा होनना बुंदो इ दानस'लायदोंहालागै थांबाय आरो दोंसे आगोसा नांज्रिदांखोआ बेंखन मोननैनि सि आरो डि बिन्दोआव नांज्रिदों। माने सि आरो डि बिन्दोआव दोंसे नांज्रिदांखो बोनांगौ जों दा नांज्रिदांखो दोंसे लायोबाथाय बै नांज्रिदांखोआ बहुद सि आरो डि बिन्दोआव दानस'गोन होनना बुंदो आरो जेनेबा इयाव नांज्रिदांखो दोंसे बोबाय जों आगोसारै इयावबो नांज्रिद जानांगोन। माने जों दा इखौ दोंसे नांज्रिदांखो लाबाय आरो ना। बे नांज्रिदांखोआ नै बेंखन आरो इ बेंखनखौ फारियै बबाव दानगोन सि आरो डि आव दानगोन आरो जेनेबा नैखौ नै मोनसे बेंखनखौ सि आव दानबाय नै मोनसे बेंखनखौ डि आव दानबाय आरो। आदसा एखौ एसे नैखिनियाव लिरना होबाय आं। नैबे ए बिन्दोमोन नालाय ना नैयावनो लिरना होथ'बाय दे एखौ असुबिदा नुयो नङाबा। नैबे ए बिन्दो नैबे बि बिन्दो नंगौना बेंखन मोननाया ए आरो बि आव दानस'दोंमोन आरो दोंसे नांज्रिदांखो लादो जोङो नैबे ए नांज्रिदांखोआ मा कमनै मोननै बेंखननि थाखायबो कमन बियो। नै मोनसे गिबि बेंखनखौ सि आव दानस'दों आरो नैथि बेंखनखौ मा डि आव दानस'दों आरो। अब्लाथाय जों मा फोरमान खालामनांगौ जों फोरमान खालामनांगौआ इयालागैनो थांखाबायना फोरमान खालामनांगौदि मा फोरमान खालामदि उन्दैयाव खना CAD प्लास खना CBD CAD होननाय लोगो लोगो मा खालामनांगोन C A आरो D खौ फोनांजाबनांगोन। C आरो A खौ फोनांजाबनि नैबे C निफ्राय A फोनांजाबबाय A निफ्राय D खौ फोनांजाबबाय अब्लानो मा मोनबाय जों CAD बे खनाखौ मोनबाय आरो जों नैबे CAD। जों मा खालामबाय खना CAD फोनांजाबबाय। नेक्स्ट आरो खना CBD बेखौ फोनांनांबाय। C आरो B खौ फोनांनि C B आरो D जों मा खालामबाय खना CAD नालाय CAD फोनांजाबबाय आरो CBD खना दं नालाय CBD बे मोननै खनाखौ जोङो थिक खालामबाय आरो CAD मोनसे आरो मोनसे जाबाय CBD आरो इ मोननैखौ दाजाबबा मा जायोनो 180 थामहिनबा नैबे खना CAD नैजे खना मोनसे आरो नैबे CBD नि मोनसे खना इ मोननैखौ दाजाबबा बेसे जागोननो 180 जायो होननानै जों फोरमान खालामनांगौ। दा होमबाथाय जोङो गोनां फोरलियाव मा खालामसै नैबेयाव जिखिनि सोंथियाव होदो बेखौ जोङो गोनांथि फोरलियाव लिरना होनि
आरो गोनां फोरलियाव जोङो सोंथियाव जेरै दं बेफोरबायदिनो लिरलांनो हागोन मात्र नैयाव फोरमान खालामदि जे दङ बेखौ मा खालामगोन जों फोरमान खालामनांगौदि बाखिखिनिया एखेयैनो थागोन दा होमबाथाय जों बेखौ लिरना लाखानोसै दा सोंथियाव जेरै दं बेफोरबायदिनो जों गोनांथि फोरलियाव लिरना लाबाय जों लिरना लाबाय सोंथियाव जेरै दंमोन बिदिनो मोननै बेंखना ए आरो बी बिन्दोआव गावजों गाव दानस'लायदों आरो दोंसे आगोसा नांज्रिदांखा बेंखन मोननैनि सी आरो डी बिन्दोआव नांज्रिदों फोरमान खालामनांगौदि खना CAD प्लास खना CBD इक्वल्स टू 180 डिग्री बेखौ जों फोरमान खालामनांगौ दा जोंना फोरमाना जाहैबाय मा जे बेयाव जोंहा जायखिनि सोंथि मथे जिखिनि बोबाय बेखिनिजोंबो जोङो फोरमानखौ हारसिङै बानायनो हाया जोंनि एक्सट्रायै आखिदेरनाय नांगोन बेयाव बेनिखायनो जोङो मोनसे खायसे आखिदेरना लानांगोन आरो दा आखिदेरनाय हिसाबै मा खालामनांगोन जों नै ए आरो बी खौ फोनांजाबना होनांगोन इयाव आं ए आरो बी खौ फोनांजाबना होनि दा जों मा खालामबाय ए आरो बी खौ फोनांजाबना होबाय अब्लाथाय ए बी खौ फोनांजाबनानै दा जोङो जिहेतु इखौ एक्सट्रा आखिदेरना लाबाय ए बी खौ बेनिखायनो जों आरो आखिनाय होननानै मोनसे लाइन लिरना लादेरनांसिगोन दा आं बेखौ आखिनाय होननानै गाहायाव मोनसे लाइन लिरदेरना लानोसै दा जोङो आखिदेरनायखौ लिरनानै लाबाय जिहेतु जों ए आरो बी खौ फोनांजाबदोंमोन नालाय आखिनायाव लिरबाय ए कमा बी फोनांजाबनाय जाबाय बेनि उनाव आखिनायनि उनाव एबार जों फैगोन फोरमान गाहायाव एसे दं जायगा बेयाव जों एबार मा खालामगोन फोरमान खालामगोन आरो फोरमान दा जोङो फोरमान खालामसै दा फोरमाननि थाखाय जों गिबियावनो मा खालामनि थांनाय आं गिबियाव जि मोनसे थार बुंथि फोरमान खालामना होदोंमोन 8.1.1 बे थार बुंथिखौ जेब्लाबो नांबायानो थागौ बेनिखायनो बेखौ गासैबो गोसोआव लाखिखानो नांगोन दा थार बुंथि 8.1.1 मथे मामोन बेखौ आङो गिबियावनो लिरनानै फोरमानाव सिन सोनानै लिरना होखानोसै दा बै थार बुंथि बायदिब्लाथाय मामोन दा आङो थार बुंथिखौ खेबसे गोसोआव खोख्लैनानै दा थार बुंथिया नैनोमोन जे बेंखननि नांज्रिथांखोआ नांज्रि बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंग्लायनाय खनाफोरजों समान बेमोन दा नैबे थार बुंथि बायदियै नैबे सावगारिनिफ्राय अबेया नै बे थार बुंथिजों गोरोबनानै मा खनाफोरा समान लिरजागोन बेखौ जोङो दा फारि फारियै लिरलांसै दा आं गोजौआव लिरना होनसै आद्राखौ दा बे थार बुंथि बायदियै नैबे गिबि सेथि बेंखनाव नाय बेयाव जों मा लिरनो हायो आच्छा नैबे सेथि बेंखनाव मा दङ जोंहा ओरैहाय नांज्रिदांखो दंमोन नालाय नैबे सियाव नांज्रिलांदो ना सेथि बेंखनखौ बु नांज्रिलांदो सियाव नांज्रिलांदो आरो नैबेयाव नैयो डिया इयाव दं जेनेबा माने बुंनो थांबाथाय नैबे नांज्रिदांखोनि मुङा मा मुं सिडियानो आरो अब्लाथाय नाय इयाव जोङो नाय सि नांज्रिद बिन्दोनिफ्राय नै ए सिम मोनसे ओरैहाय फैदो ओरै ए फैदो आरो मोनसे ना सिनिफ्राय मा ए सिम फैदो ए निफ्राय नैबे बि सिम फैनाय दं मोनसे ओरैहाय नैबे बि सिम इदि फैदो आरो ए निफ्राय बि सिम फैदो नै ए निफ्राय बि फैबायना आरो बि निफ्राय सि सिम थांदो नै बि निफ्राय सि सिम ओरै थांफिनदो आरो अब्लाथाय नाय बेयाव ओरै जाहैगोन एसे खेंख्रा जादो नाय जोंना ओरैबायदि जादो जे नांज्रि बिन्दासो मोनसे सिमोन सि निफ्राय मा बोदो ए सि मोनसे नांज्रिदां सिलिं हांखो बोदो ओमफ्राय नै सिलिं हांखो ए सिनिनो ए निफ्राय आरो बि सिम दोंसे सिलिं हांखो फैदो आरो बै सिलिं हांखोनि नै जोबथि बि निफ्राय आरोबाव नांज्रिद बिन्दो सि सिम थांफिनदो अब्लाथाय नाय ओजा डि निफ्राय नायबा मा जागोन डि निफ्राय जुदि नायबा हमना डि निफ्राय सि सिम फैदो सि निफ्राय ए सिम थांदो ए निफ्राय नैबे बि सिम फैदो आरो बि निफ्राय सि सिम थांदो बेफोरबायदि सानना लायोबा मा जागोन अब्लाथाय नैबे थार बुंथिनि हेफाजाबैब्लाथाय
जों मा मोनगोन इयाव नैबे D निफ्राय C फैदो C निफ्राय A निफ्राय B B निफ्राय C सिम स' मा जाबाय बेयाव खना सोर समान जागोन DCA नैबे खनाया नैबे DCA खनाया DCA बे खनाया सोरजों समान जागोन बियो बे जागोन नैबेजों ABC जो ABC जो समान जागोन माबोरैहाय नैबे D निफ्राय फैदो ना DCA A निफ्राय B सिम फैदो B निफ्राय C सिम थांफिनदो स' नैबे DCA नैबे खनाया सोरजों समान जायो ABC जो नै खनाजों समान जायो बे खनाजों समान जायो नै मोनसे थार बुंथि बायदि बेनिखायनो नै खनाजों बे खना समान नालाय बे खनाया जाबाय DCA नै मोनसे खनाया जाबाय ABC स' DCA जों ABC समान बेनिखायनो इ थार बुंथि बायदि मा बेनिखायनो खना DCA is equals to खना ABC बे जाबाय ओमफ्राय बेखौ बेसे नाम्बार होगोन जोङो से नाम्बार खालामना दोनगोन से नाम्बार ओमफ्राय आरो थिक एखे थार बुंथिजोंनो नैथि बेंखन नै मोनसे सेथि बेंखननिफ्राय फैबाय बा नैयाव जुदि लिरोबा ओरैबो लिरनो हायो नैयाव लाइन मोनसे जे सेथि बेंखननिफ्राय होनना लिरनो हागौ नैयाव लिरनो हादों आं बेनिखायनो सेथि बेंखननिफ्राय सेथि बेंखननिफ्राय जों बेखौ मोनबाय नैबे थार बुंथिनि बायदियै नैबे सेथि बेंखननिफ्राय मा मोनखो DCA equals to ABC मोनबाय नै DCA equals to ABC नैयाव अब्लाथाय नाय नेक्स्ट एबार जों गुबुन मोनसे बेंखनखौ लानि नैथि बेंखनखौ नांगौ जायो आंनियाव लिरना दोनखादो आरो नैथि बेंखननिफ्राय होननानै आरो नैथि बेंखननिफ्राय नैथि बेंखननिफ्राय मा मोनगोन जों बेखौ नायनि नैथि बेंखना जाबाय नै मोनसेया नै उननिया ओजोंहानिया बे जाबाय नैथि बेंखन जोंना नांजिदांखो ओरै थांदो नैबे नांजिदांखोआ नैथि बेंखनखौ अबाव नांदो नैबे Dआव नांदो ना सामिनबा नैबे नांजिबिन्दा मा D नैबे नांजिबिन्दा D आरो Cआ नैजा दं नैजा C दं आरो नैबेयाव C नैबे Cआ नै थाबाय आरो नैबे Dआव नांजिरदो नालाय नैबे Dआव नांजिरदो नैबे नांजिदांखोआ थामहिनबा नांजिदांखोआ मा जाना दं CD जाना दं आरो अब्लाथाय नाय नैबे D बिन्दोनिफ्राय सिलिं हांखो नायनो थांबाथाय मा अबे मोनसे सिलिं हांखो नैबे नै मोनसेखौबो लाजायो जुदि ओरै लायोबा आदसा नै Dआ लागैनो फैदो ना Dनिफ्राय ओरै फैबा ओरै फैना ओरै थांदो आदसा Dनिफ्राय नैयो Bआ लागैनो ओरै फैनायबो लानो हागौ Dनिफ्राय ओरै B फारसे फैदो Dनिफ्राय नै B फारसे फैदो Bनिफ्राय आरो नैबे A नैबे बिन्दोनि मुङा मामोन A मोन ना A सिम थांदो नै A खौ आं नैजा लिरना होदो A आरो A निफ्राय D सिम ओरै थांफिनदो नाय अब्लाथाय नाय बेयाव जों मा नुखो इयाव ओरैबायदि नुबाय जोङो ओजानिफ्राय लादोना नैजानिफ्राय नायबाबो जागोन नाय ओजोंनिफ्राय लायोबा नैबे Dआ जाबाय नांजै बिन्दोमोन ना D नांजै बिन्दोनिफ्राय नैबे A सिम दोंसे सिलिं हांखो दं नै DA आ दोंसे सिलिं हांखो ओमफ्राय नै सिलिं हांखोनिफ्राय आरो मा दं A निफ्राय नै B सिम फैदो गुबुन मोनसे सिलिं हांखो एबार B निफ्राय आरो नांजै बिन्दो D सिम थांफिनदो अब्ला इखौ जुदि जों C निफ्राय जागायोबा हमला C निफ्राय ओरै थांदो आरो इयो ना C निफ्राय D सिम थांदो D निफ्राय A सिम फैदो एबार A निफ्राय बु फैदो A निफ्राय ओजा B सिम थांदो आरो B निफ्राय ओजा D सिम थांदो इदि होनना सानना लायोबा मा जागोन आं खोन्थाना आरो खेबसे नैबे C निफ्राय D सिम थांदो D निफ्राय A सिम फैदो A निफ्राय B सिम B निफ्राय आरो D सिम थांदो अब्लाथाय इयाव नै थार बुंथि बायदिब्लाथाय मा जागोन नैबे थार बुंथि बायदिब्लाथाय इयाव सोर खनाया समान जागोन नैबेयाव C निफ्राय थांदो नालाय CDA नैबे खनाया CDA खनाया CDA सोरजों समान जागोन इयो CDA बि सोरजों समान जागोन ABCD जो ABD जो जागोन ABD नै बिखौ नैजा लिरना होदो दैखो नाय माने मा जाबाय जोंना C निफ्राय D सिम थांदो D निफ्राय A सिम A निफ्राय B सिम B निफ्राय आरो D सिम थांफिनदो बेनिखायनो मा जाबाय खना CDA नै CDA आ सोरजों समान ABC जो नै खना समान नैबे खनाजों नैबे CDA खनाया नैबे ABC जो समान ना ABD जो समान सरि नैबे CDA is equals to
A B C C D A जो A B D जे समान C D A is equals to A B D बे आरो अब्ला नैथि बेंखननिफ्राय बे फैबाय C D A is equals to खना A B D इखो 2 नाम्बार खालामना दोन 2 नाम्बार समानथाय जाबाय एबार नेक्स्ट स्टेपआव जों फैनि दा गुबुन मोनसे स्टेपआव मा जागोन दे जों मोनसे आखान्थिथाम लागोन ओमफ्राय जों मिथिखायो जे मोनसे आखान्थिथामाव ना मोनथाम खनानि दाजाबगासेया जेब्ला बेसे जायो 180 डिग्री जाखायो जों गासैबो मिथिखागौ जे मोनसे आखान्थिथामाव मोनथाम खनानि दाजाबगासेया जेब्लाबो 180 जायो खानानै अब्लानिया जोंनियाव मोनसे आखान्थिथाम लागोन दा जोंना आखान्थिथामा जागोन नै मोनसेया नैबे A C D माबोरै दं C निफ्राय D सिम ओरै थांनाय दंना C निफ्राय D सिम ओरै थांदो नै C निफ्राय D सिम बिदि थांनाय दं ओमफ्राय उनाव नाय C निफ्राय A सिम दंना ओरैहाय नै C निफ्राय A सिम आरो A निफ्राय D सिम थांबावदो नै नायनो हागौ जोङो C निफ्राय D सिम थांदो नै C निफ्राय D सिम C निफ्राय A सिम C निफ्राय A आरो A निफ्राय D सिम A निफ्राय D सिम अब्ला इ मोनसे आखान्थिथाम ACD आ बै मोनसे आखान्थिथामा मोनथाम खनानि दाजाबगासेया जेब्लाबो 180 बेयाव नैबे खना मोनसे दं नैबे खना नै मोनसे खना आरो नै मोनसे खना नै इ मोनथाम खना दं नै मोनसे खना इ मोनसे खना इ मोनसे खना इ मोनथाम खनानि दाजाबगासेया मा 180 जायो अब्लाथाय नाय नै मोनसे खनानि मुङा मा मुं बा नैबेयाव CAD आ दंग्रोयोना नै मोनसे खनाखौनो लिरग्रोबाय दे इ खनानि मुङा मा मुं इयो CAD नै मोनसे खनाखौ मा होनना फरायगोन जों CAD स' इयाव CAD लाबाय इ खनानि मुंखौ प्लास नेक्स्ट जोङो नै मोनसेखौ लाबाय नैखौ लाबाय इनिया मा मुं ACD नै खना Cखौ मा होनना फरायगोन ACD आरो नेक्स्ट मोनसे खनाया मा नै मोनसेया इ खनाखौ मा होनना फरायगोन जों इखौ ADC होनना फरायगोन ADC नाय अब्लाथाय नाय इ मोनसे CAD नै मोनसे खना ACD नै मोनसे खना आरो नैबे खना ना इ मोनथाम खनाखौ दाजाबा बेसे जायो 180 बेनिखायनो इक्वल्स टु 180 डिग्री जाबाय आरो नैबे 180 डिग्री जाबाय अब्लाथाय दा इनि हेफाजाबैनो जोङो फोरमानखौ लानानै फैगोन दा जों इयाव लिरगोन आरोबावखौनो होबाय आं आरोबाव आखान्थिथाम मा आखान्थिथाम इयो ACD खोनो होनसै नामखौ ADC बो लिरनो हायो बा DAC बो DCA बो लिरनो हायो ना मा लिरनोसै ACD दोननोसै आखान्थिथामखौ आखान्थिथाम ACD आव नाय बेयाव जोङो मा मोनगोन इ मोनथाम खना दाजाबा 180 मोनसेया जाबाय CAD प्लास मोनसेया जाबाय मा ACD प्लास मोनसेया जाबाय मा ADC बे जाबाय 180 डिग्री नायबाय जों CAD थाबाय प्लास ACD प्लास ADC बे जाबाय 180 डिग्री अब्लाथाय जों नायनि फोरमानाव मा नांगौ जोंनो CAD खौथ' नांखागौ थाबाय दे CAD आ दा नैयाव मा नांगौ जोंनो CBD सो नांगौ ना फोरमानाव बोरै लाबोगोन दा जों नायनि नैबे ACD खौ जोङो जुदि DCA खालामना लिरोब्ला नै DCA नि जायगायाव माबा मोनसे फज'नो हागोन नैबे ADC खौ जुदि जों CDA लिरो अब्लाथाय CDA नि जायगायाव नैबेखौ लिरना होनो हागोन दा जों इखौनो बानायगोन जे CAD आ इदिनो थाथो नैबे CAD प्लास नैबे ACD खौ मा लिरगोन जों DCA लिरगोन DCA एखे खोथा ACD खौ DCA बो लिरनो हायो नै DCA लिरबाय थिग इदिनो नैबे ADC खौ मा लिरगोन जों CDA लिरगोन CDA इक्वल्स टु ओजानि 180 डिग्रीया थाबाय खेबसे खोन्थाना हरो CAD आ CAD थाबाय प्लास थाबाय ACD आ मा थाबाय ACD खौ मा लिरदो DCA नै प्लास नै खना थाबाय ADC खौ मा लिरदो CDA नै CDA लिरबायना इक्वल थाबाय 180 थाबाय नेक्स्टआव जों आरोबाव नायगोन इनि CAD आथ' थाबायानो जेनेबा CAD थाबाय प्लास नै इ मोननैखौ मोनसे ब्रेकेटाव दोननायजों लोगोसे मा खालाम नै जे DCA दं आच्छा आं ब्रेकेटखौ होलायला दे बेयाव आं ब्रेकेटखौ होलायला
DCN जायगायाव मा फज'नो हायो इखौल' होनो हानोसै आं DCN जायगायाव नै 1 नाम्बार समानथायखौ नाय DCN जायगायाव मा लिरनो हायो जों ABC लिरनो हायो बेनिखायनो DCN जायगायाव मा लिरबाय ABC लिरबाय नै प्लास थाबाय CDN जायगायाव मा लिरनो हायो जों CDN जायगायाव ABD लिरनो हायो ABD लिरनो हाबाय इकुवेल थाबाय 180 थाबाय मा माखौ बाहायना होदो जों इयाव बाहायदो जोङो 1 आरो 2 खौ 1 आरो 2 खौ बाहायना 1 आरो 2 खौ बाहायना मा बाहायदो नैयाव आं साइडआव इदि बोथेना दोनदो नाय जों मा बाहायदो इखौ खेबसे नायनो हागौ नाय CAD इदिनो थाबाय प्लास थाबाय ना DCN जायगायाव मा बाहायदो जों ABC बाहायना होदो प्लास थादो CDN जायगायाव मा ABD लिरदो इकुवेल 180 इदिनो थादो मानो बाहायदो जों नैबे C आव मा दंमोन DCN जायगायाव जों मा लिरनो हायो ABC बेनिखायनो DCN जायगायाव ABC नैनि बायदि मा लिरनो हायो CDN जायगायाव ABD बेनिखायनो CDN जायगायाव ABD लिरदो इकुवेल थाबाय 180 थाबाय दा होमबाथाय जोंना फोरमाना आरो बारा जालायो जोबखासिगोनानो आंनियाव लाइन मोनसे ओरै खमायना होनि नैयाव जेनेबा नै मोननैखौ आं मोनसे ब्रेकेटाव सोना दोनसै दा जिहेतु बाहायखाबाय नालाय आं DCN जायगायाव ABC CDN जायगायाव ABD नालाय बे मोननैखौ आं ब्रेकेट मोनसेयाव सोना दोनथ'बाय नैबे ब्रेकेट मोनसेयाव सोना दोनथ'बाय अब्लाथाय नाय आच्छा ब्रेकेटखौ जुदि मोजां नुवाखैबा आं इखौ थार्ड ब्रेकेटखौनो होनि नैबे थार्ड ब्रेकेटखौनो होबाय आं अब्ला नाय इ मोननै खनाखौ दाजाबबा मा मोनगोन ABC आरो ABD खौ नैयाव नायनि साइडआव खिन्थिना होनि आङो इ मोननै खना दाजाबबा मा मोनो ABC A आबो जा नै गोजौआव दं A B आ गाहायखै C आबो जा नै जा नै C ABC आबो जा A आ इयाव नै थाबाय A नि गाहायाव B दं नै थाबाय B निफ्राय जा C नै B निफ्राय जा C दं बेनिफ्राय थिग बिदिनो ABC जे ABD दाजाबगोन ABD A आ गोजौआव नैयो B आ गाहायाव नैबेयो आरो D आबो जा नै फारसेथिं नै ए फारसेथिं दं नंगौना बिदि दं नै ABC ABD नै अब्लाथाय नै खनाजों इ खना दाजाबदो माने मा खना दाजाबदो इयाव ABC प्लास खना ABD इ मोननैखौ दाजाबबा मा खना मोनो ABC आरो ABD दाजाबबा नै गेजेरनि रोदाया गैला जाबाय इ गैला जाबा मा जाखो इयाव CBD मा जाखो CBD जाहैबाय आरो इ मोननैखौ दाजाबनायाव ABC आरो ABD दाजाबनायाव मा जाबाय इ मोननै खना दाजाबनायाव CBD गेजेरनि रोदाया गैया जायो CBD जाहैबाय थामहिनबा नै ABC प्लास ABD नि जायगायाव मा लिरनो हागोन जों CBD लिरनो हायो ABC प्लास ABD नि जायगायाव CBD इ मोननैखौ दाजाबबा CBD मोनो नालाय स' मा मोनबाय खना CAD आ थाबाय प्लास थाबाय नै प्लासआ थाबाय ब्रेकेटनि जायगायाव मा जागोन इ मोननैखौ दाजाबा CBD मोनो CBD इकुवेला थाबाय 180 थाबाय बे मा फोरमान जाबाय प्रुफ होनना लिरना प्रुफ जालांबायना बेखौ फोरमान खालामनो होदोंमोन नै CAD प्लास CBD इक्वल्स टु 180 डिग्री CAD प्लास CBD इक्वल्स टु 180 डिग्री फोरमान जाबाय माबोरै लिरदों आङो नै खना CAD थाबाय प्लासआ प्लास थाबाय आरो ब्रेकेटाव खना ABC प्लास खना ABD इ मोननैखौ दाजाबबाथाय मा मोनदो ABC प्लास ABD खौ CBD बेनिखायनो खना ABC प्लास ABD नि जायगायाव मा लिरदो CBD लिरदो इकुवेला थाबाय नै इकुवेला 180 थाबाय प्रुफ जालांबाय बे जाबाय फोरमान अब्लाथाय 4 नाम्बारनिया जोब्बाय आरो 4 नाम्बारनिया जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।